डेम'क्रेसिखौ BPF आ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि थासारिफोरा जायो। मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन। जेबो मिशन आरो भिजन गैया आरो रायजो राजानि फारसे जेबो साननाय गैया। दिनै बिथांमोना गिदिर बाथ्रा बुंदों आरो UPPL आव थानाय गिदिर नेताफ्रा दिनै BPF दोलोआव खारनो थाखाय जानजि खाफ्रादों। किन्तु BPF दोलोआ माने बिथांमोननि थाखाय माने दरजाखौ खेवनानै दोनाखै आरो दिनै बिथांमोनहा एसेबां जुदि डेम'क्रेसिनि बाथ्राखौ साननो रोंदोंमोनब्ला बिथांमोना बर' जाथिनि जेंना जेंसिखौबोथ' साननो हानांगौमोन। दिनै मिशन आरो भिजन गैयै जेनाखि BPF दोलोआ दिनै बेसेबां स्ट्रं जादों दिनै नोंथाङाबो मिथिगौ आरो नोंथांमोननि इसेबां जेव 120 बाथा जेनेबा मिशन भिजन थानाय दोलोआ मानो लेथें फेथें आरो हांगार जाखो प्रमद बुन्दु लोगोफोर प्रमद बुन्दु बिथाङा लागायद्ला फैलायबाय दिनैनि दिनाव मिशन भिजन जेबो गैया जाहैदों BPF दोलोनाव आरो गोबां बाथ्रा बुंदों आरो बिथाङा नङा होमब्ला दिनै बिथांनिसिम बुंनो गोनां गोबां बाथ्रा दं आरो बांद्राय बुंबा बिथांमोना दुखु मोनो आरो दा दिनै बिथांमोना मिशन आरो भिजन बे मिशन भिजनखौनो रायजो राजाफ्रा दिनै गिजोबदों गिजोबाखै होनब्ला दिनै बे मिशन आरो भिजनखौ गिनानैनो रायजो राजाफ्रा दिनै हुलुस्थुर खारदों लांदां जादों आयौ बे फाग्ला प्रमद बुन्दुनि मिशन आरो भिजना मा बुस्थु बेलाय होननानै नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथांमोननि जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति लानानै बिथांमोना 100 बेसेबां बाथा माने मिशन आरो भिजन दं माने बेफोर मिशन आरो भिजना बर' जाथिनि डेन्जार आरो जायनि थाखाय जोंनि BTC बासि रायजो राजाफ्रा दिनै गिखांदों आरो बिथांमोनखौनो बै सुक्तिनि दारै बिथांमोनखौनो फेजेनदों आरो थारैनो बिथांमोननि सरकारा जुदि फैनांगौब्ला बे जोंनि BTCआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला मा जागौमोन मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन एसामिस टेरिटरियेल काउन्सिल जागौमोन नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा बेफोर मोनफा मोनफा जेनाखि पइन्टसफोरखौ लानानैनो रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोनखौ ओरैबायदि फिननाय होदों थारैनो बे प्रमद बुन्दु बिथांनि सरकारा थायोब्ला आरो बर' जाथियाबो रैखा गैया होननानै गिखांनाय फैदों आयौ प्रमद बुन्दु बिथांनि मिशन भिजना मा बुस्थु बेलाय होननानै आरो नङा होमबा दा जिखुनु दिनै बिथांमोना बिराद गोदै बाथ्रा बुंनोथ' बिथांमोना जेनखाया माने बिथांमोना मावनायाव गैया माने बे गोदै रावजोंनो रायजो राजाफोरखौ आखायाव लानो हाबा हाबाय आखायाव लानो हायाबा गैया आरो बेल'खा बिथांमोना दिनै बिटिआर सान्थि सुक्तिखौ लाबोदोंमोन जेव मिशन आरो भिजन दा फाइनालि बेफोर मिशन भिजनफ्रा बर' जाथिनि मोनसे डेस्ट्रय माने भिजन आरो मिशनसो होननानै जों दिनै बुंनो हायो रायजो राजा नङा होमब्ला नंगौब्रा फाग्ला मानो नङा जानो दिनै सिन्था खालामनानै नायदो नोंथांमोना दिनै बिथांमोना जुदि थार जुदि सुक्ति खालामदोंमोनब्ला दिनै सुक्ति खालामनायनि उनाव दिनै गोबां मिशन आरो भिजन दानायनि उनाव दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि मोजां खामानिखौ मानो मावनो हायाखिसै आरो दिनै BTCखौ जेनाखि पावार बारायनांगौमोन BTCखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों आपडेट खालामनांगौमोन दिनै बिथांमोना बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनानै भिजन मिशन दानायनि थाखायनो दिनै मा जादों BTCआ होरलां होथां जादोंब्रा नङा होमबा रायजो राजाफोर होरलां होथां जादों बिटिआर मोनग्रोमोना बिथांमोनहा मा जादों 16था डिपार्टमेन्टखौ ज्राव हरदों बिथांमोनहा दा बेफोरबायदिनो बिथांमोना मोनफा मोनफा फोजोबबोबाय थादों आरो रायजो राजाफोरखौ थगायबोबाय थादों आरो रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव बबे बाथ्राखौ लानानै बबे पलिटिक्सखौ लानानै बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव ओंखारगोन बेबो मोनसे सन्देह जादों आरो रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला थगायनायाथ' थगायग्लुंजोब्बाय 5 बोसोराव बे मिशन आरो भिजननि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरनो बायदिसिना होनायनि बाथ्रामोन दा जिर' मिशन आरो भिजनसो आरो बिथांमोना दा दिनै बिनि थाखायनो बिथाङा बोराब जानो गोनां जादों रायजो राजा नोंथांमोन
दिनै खोथाफोरखौ नायबाथ' लाजाखाया फाग्लासो बे सानजानि सानाबो सोनाबनिफ्रायसो ओंखारफिनगोन आरो खोलाहा बोहैलांनाय दैयाबो माब्लाबा माब्लाबा बिथांमोननि रावखौ खोनाब्ला माने साहा बोहैलांगोन ओरैबायदि बासन होनानै बाथ्रा बुङो आं लाजियो बिथांमोननि जेनाखि बुंनायफोरखौ आरो प्रमद बन्दु बिथांनि बुंनायफोर आरो बिनि गेजेराव दिनै जेसेबांखि बिथांमोननि नेताफ्रानो हक बिथांमोना दिनै गादिनि थाखाय बर' जाथिखौ फानबोदों मोनफा मोनफा फोजोबबोदों आरो फाइनालाव जुदि बिथांमोननि दैदेननाय जुदि सरकारा जुदि फैनांगौमोनब्ला नङा होमब्ला बे प्रमद बन्दु बिथाङाबो माब्लाबा समाव बे बिटिसिआव थानो हानायनि केपासिटिया थानाय नङामोन जायनि थाखाय बिथांमोना सोरजोंबा सेजासिगौमोन आरो दा बिदि अबस्थाया आरो बिथाङा बिराद बोरैबा बुंलाबायबावदोंलै रायजो राजा नोंथांमोन माबा BPF दोलोआ डेम'क्रेसि ना मा क्रेसि बेफोरखौ बुजिया जाहैदों आरो BPF दोलोनि खुंथायाव माने दावराव दावसिया बारा जाहैदों आरो खिन्थु दावराव दावसिखौ सोर खालामो नङा होमब्ला दा बेखौ रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बुङाब्लाबो मिथिगौ आरो दिनै बिथांमोनहा एसेबां जुदि डेम'क्रेसिनि बाथ्राखौ साननो रोंदोंमोनब्ला बिथांमोना बर' जाथिनि जेंना जेंसिखौबोथ' साननो हानांगौमोन रायजो राजा नंगौना नङा बेफोरनोथ' डेम'क्रेसि नङा होमबा दिनै BPF दोलोआ डेम'क्रेसिखौ जेबो बुजिया होनबाय बिथांमोना नङा होमब्ला आरो BPF दोलोनि समाव गोबां दावराव दावसि जायो रायजो राजा नोंथांमोना फोथायगोन नङा होमब्ला दिनै BPF सरखार फैनाय लोगो लोगो दिनै सारा जोंनि BTCनि फरायसाफोरखौ लानानै प्रमद बन्दुआ बबेबा मोनसे एंगेलजों आन्दलन खालामनो थुलुंगा होनाय आरो BTCआव दावराव दावसि खालामनाय अबस्थाखौ सोर बानायखो प्रमद बन्दु नोंनोथ' बानायदों ना नोंथाङा बेखौ नङा होननो हागोन जिन्दिगियावबो हाया दिनै फरायसाफोरखौ लानानै नोंथांमोना गोबां गेम गेलेयो फाइनालि नोंथांमोननि गेमा लास्टआव मा जायो जेबो खामानियाव हैया आरो दा बेफोरबायदिनो आरो रायजो राजा नोंथांमोन दा दिनै BPFनि दिनाव गोबां बाथ्रा बुङो बिथांमोनहा माने BPF दोलोआ जेब्ला सरकाराव फैयो माने फरायसा फरायसुलिफ्रा माने मोजां कुवालिटियै आनजादफ्राव पास जाया होननानै बिथांमोना बुङो एक्सुवेलि बेखौथ' कारेक्ट होननांगोन रायजो राजा नोंथांमोन जिहेथु माने BPF दोलो सरकार फैनायनि लोगो लोगो साफ्रोमबो फरायसा गथ'फ्रा मोजां रोखोमै फरायनो मोना मानो फरायनो मोना दिनैबो आन्दलन खालामनांगौ गाबोनबो आन्दलन खालामनांगौ संफोर राजा लामायाव ओंखारनांगौ थामफ्लिफोर BTC गाग्लोबनांगौ संफोर STनि दावराव जानांगौ फाग्ला बिदियाव बे जोंनि फरायसाफ्रा मोजां गियान जायो नामा आरो मोजां आनजादाव उथ्रिनो हायो नामा रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय फरायसा गथ'फोरा दिनै बैफोरबायदि मोनसे आन्दलनाव जुरित्थ' जाबाय थादों नंनायनि नङैनि ओंखारबाय थादों बै गथ'फ्रा 100आव 100% बिथांमोननि रिजाल्टआ मोजां जाया आरो जाय गथ'फ्रा जुदि बेफोरबायदि आन्दलन बेफोरबायदि जानला मोनला पलिसियाव बाहागो लाया बै गथ'फ्रा हयले माने आनजादाव मोजां उथ्रिनो हायो रायजो राजा नोंथांमोन दा साफ्रोमबो जोंनि BTC बासि रायजो राजा नोंथांमोना साननो गोनां दिनै BPF सरकार फैनाय लोगो लोगो प्रमद बन्दु बिथाङा दिनै सोरबा एबसुनि गथ'फोरखौ लानानै आन्दलन खालामो गाबोन सोरखौबा लानानै आन्दलन खालामो संफोर माखौबा लानानै आन्दलन खालामो थामफ्लिफोर माखौबा लानानै बेफोरबायदि नाना रोखोम बिथांमोना खालामबाय थायो आरो नंगौना नङा दा बिदियाव बोरै मोजां फरायसा ओंखारनो दा बेनो जाहैबाय माने BPF दोलोनि समाव माने मोजां कुवालिटिनि फरायसा ओंखारा होननायनि काहानिया बेनो जादों रायजो राजा नोंथांमोन जिहेथु बिथांमोननि दिनाव मोजां फरायनो माने सुजुगानो गैया दावराव दावसि नङा होमब्ला आरो बिथांमोना डेम'क्रेसिनि बाथ्राखौ बुंनायनिफ्राय बुङैयानो मोजां दिनैनि दिनाव नङा होमब्ला बेखौ आङो एकदम ब्रेकेटाव दोनहरथ'बाय आरो दिनै इसिबां गोरों प्रमद बन्दु बिथांनि सरकाराव थानाय नेताफ्रा इसिबां जुदि साननो हनो जुदि गोरोंमोनब्ला आरो BPF दोलोनाव जुदि बेफोरबायदि मिशन बिजन गैयैनि सरकार सालायनायजों दिनै बिथांमोना मानो हादिया दिनै मिशन आरो बिजन गैयै जेनाखि BPF दोलोआ दिनै बेसेबां स्ट्रं जादों
दिनै नोंथाङाबो मिथिगौ आरो नोंथांमोननि इसिबां जेव जेव 100 बेसेबांबाथा जेनेबा मिशन बिजन थानाय दोलोआ मानो लेथें फेथें आरो हांगार जाखो प्रमद बन्दु बेखौ सिन्था खालामनांगोन आरो नोंथाङा दिनै रोनावलाबायबाय थाबानो जाया गाबोन आन्दालन समफोर आन्दालन समफोर BPF आ माबा मावबाय समफोर BPF नि नेताफ्रा ओरैबायदि समफोर BPF नि नेताफ्रा माने बर' जाथिखौ दंस' खालामसै होनलाबायबाय थाबानो जानाय नङाथ' रायजो राजाया बुजियो बासिनो रोंगौ दिनै प्रमद बन्दु बिथाङा सासे पिअ ना माबा पासल' दिनै प्रमद बन्दु बिथांनिफ्राय डाबल गोरों दं दिनै बै गोरों मानसिया प्रमद बन्दु बिथांनि नलेजखौ सिन्था खालामो प्रमद बन्दु बिथाङा मा रोखोम नलेजनि मा रोखोम गियाननि बिथांनि दैदेननायाव जोंनि बर' जाथिनि अबस्थाया मा जानो हागौ बेखौ दिनै जोंनि साफ्रोमबो बिदा फंबायफ्रा बुजिगौ दा लाजि खोमा बिथांमोना जाय बुजिनो गोरों दा दिनै नोंथांमोननि इसिबां गिदिर मिशन बिजन थानाय मा लांदां जाखो आरो दिनै BPF दोलोनि मिशन आरो बिजन गैयै दोलोजों नोंथांमोनहा मानो जेननो गोनां जाखो आरो रायजोफ्रा दिनै मानो मोस्रोमफोरबायदि बे BPF दोलोखौ अनसायखो दा बेफोरबायदिया रायजो नोंथांमोन गोबां बाथ्रा बुंबारा माने गाज्रि मोनो आरो दा भिडिअ'आबो गोलाव जालायबाय लिलि लाला दा दिनै बिथांमोना गिदिर बाथ्रा बुंदों आरो UPPL आव थानाय गिदिर नेताफ्रा दिनै BPF दोलोआव खारनो थाखाय जानजि खाफ्रादों खिन्थु BPF दोलोआ माने बिथांमोननि थाखाय माने दरजाखौ खेवनानै दोनाखै आरो दरजा जुदि खेंनायमोनब्ला बै UPPL नि गिदिर नेताफ्रा दाहालागै BPF दोलोनि मा होनो बिदिखौ गिदिर न'आव मालाबायनो एन्जरफोर खारनाय बायदि खारनानै हाबफैसिगौ दा बेफोरबायदिनो आरो दिनैनि दिनाव लिडारफोरखौ अननानै लाब गैया UPPL निखौ आरो फारसेथिं रायजो UPPL सापर्टारखौ अनजाया बिथांमोना जानायावबा दं खिन्थु जासिजानाय BPF जों जुजिग्रासो ओंखायनो आं बारंबार मोनफ्रोमबो भिडिअ'आव खावलायदों UPPL दोलोनि मानसिखौ माने गिदिरानो जा फिसायानो जा रायजोआनो जा अननाया मोजां नङा BPF दोलोआ जायजों देरहादों बेखौनो हाजासे अनसायबाय थाखो हो मा होनो गोसो दं बिल्डिं लुना होयो ना गारि घरा होयो बेखौनो होबाय था अट'मेटिकेलि बिथांमोना मा जागोन बेफोरबायदि खालामबासो बै UPPL नि माखासे नेताफोर आरो रायजो बिथांमोना फैगोन आरो रायजो नोंथांमोन बिथांमोनखौ थाखा फैसाजों अननाय मानि BPF दोलोआ नासयजानाय बेनो रायजो नोंथांमोन थेंक इउ